हाय एभरिवान, खुलुमबाय। दिनैनि भिडिअआव दाख्लैनिनो आं थास' बिबार संनायनिनो बे भिडिअखौ दिनैसो नुसननानै एडिट खालामबाय आङो। फार्स्टआवनो आङो थास' बिबार सायनो थाखाय ग्लभ्सखौ गाननानै लाबाय लोगोफोर, नङाबा आखाइया मानगोन ना। ओमफ्राय नै थास' बिबारखौ आं ग्लभ्स गाननानै सायबाय थाबाय। सायनानैहाय लोगोफोर नै आं मोनसे बुस्थु गोसोखांदों आरोना, नोंथांमोना आंनो खिन्थाहरबानो जाबाय। थास'फोरखौ सिखा फोनांनाङा होननानै बुंनाय खोनायो गोदोनि मानसिफोरखौहाय। सिखा फोनांनानै सायबालायनो मोदोम थावा आरो मानो होननानै खोनादों। नंखायना नंगौ लोगोफोर आंनो खिन्थाहरलाय। दा नै आं सायखांबाय। सायखांनानैहाय स्र' सुनानै लासिगोन आरो सुनानै लाबाय आङो। सुनानै लानानैहाय दा आरामनो नै दसे सोमना दोनदोंमोन आङो। सोमना दोननानैहाय आङो नै बोखांहरबाय दा एसे आरामनो। आखाइखौ आं मानजानो गिनानै ग्लभ्सखौनो बोखारासै लोगोफोर। ओमफ्राय आङो बेहाय बेखौ रुवाखै, दै एसे होनानैहाय दै थारमाने दै गुदुं खालामदों आरोना। दै गुदुं खालामनानै बेखौ आङो माबायाखै, रुद्रायाखैबो, ओरैनो दै गुदुंजों स्र' एसे माबा माननाया खारो होननायखाय सुनायखाय एसे दै गुदुंजों सुस्र'दोंल' आरो। दा नै लोगोफोर नोंथांमोनहा नायनो हागोन आं माबायदि एसे दै गुदुं होनानै माबानानै लादों। ओमफ्राय नै आं अमा बेदरखौ एवबाय थाखादोंमोन लोगोफोर, बारा आं ओंखायनो भिडिअ लाबाय थायासै, बिथिं मावबा बिथिं थायो नालाय आथिं मावनाय, ओमफ्राय भिडिअ हमनोबो दिगदार जायो। ओंखायनो आङो नै बेदरखौ बिथिं एवबाय थानायखौ आं लास्लाबनो हायाखै, मानो होनबा बिथिं बेदर एवगौमानि आं थोरसि खुरै बिदि सुबाय थायो आरोना। माने बेदर एवखांनानै आं दा बेदर एवनायावहाय हरसिगोन दायो सामब्राम गुफुर, गलमरिस, हाइजें, बानलु, बेनोसै आंना मस्लाया। जायफ्रा आंनि भिडिअखौ नायबाय थायो बे मिथिखायो जे आं मा मस्ला होयो, बेनो आरो आंना। बारा मस्ला मस्लि इसिबां होआ, नङाबाथाय आं बेदरनि टेस्टफोरखौ मोजां मोना। ओमफ्राय बेयाव आङो एसे माबा होयो आरो, गरम मस्ला पेकेट एसे होयो, ओमफ्राय आरो मिट मस्लाबो एसे होनानै होदों आरोना। एसे बेदरा बिनि बेदरा थारमाने खारो लोगोफोर, जोंनि हजोंनि आसामनि बेदर बायदि जाया, बोरैबा हाब्रु मोनामनो नागिरो बेदरा, ओंखायनो मस्ला होआबाबो एसे होथारनांगौ जाथारो गरम मस्ला। दा बेदर एवख्रेबबाय थानायाव आङो नै थास' बिबारखौ हरबाय। थास' बिबारखौ हरनानै एवख्रेबनानै लाबाय आरो लोगोफोरना। एवख्रेबबाय नै एवख्रेबनानै थास' बिबारा इसिबां माने दै ओंखाराखै आरोना, एसे मोनखानायखाय ना माखायथाय ओंखायनो। ओमफ्राय नै गोरान गोरान जानायखाय आङो दा नै दै गुदुं हरदों आरो। बेवहाय दै गुदुं होनानै आं बेखौ ग्लब ग्लब गोदौ होसिगोन लोगोफोर। दै गुसु होबालायनो थास'आ मानो, नंखायना नंगौ लोगोफोर आंनो बेखौबो खिन्थाहरदों। आं इसिबां थास' ओंख्रिखौ जाफेरानोमोन, हाबा जानायनि उनावसो आङो थास' बिबार, थास' आथिं बेफोरखौ जाग्रा जादों आरोना लोगोफोर। हासबेन्डआ बिराद मोजां मोनो थास'फोरनि माबा मैगंफोरखौहाय, बिलाइयानो जा बेदरानो जा गासिखौबो मोजां मोनो बियो। ओमफ्राय नै लोगोफोर आं दै होनानै बियो माबाबाय नालाय रुइखाबाय, रुइनानैसो आङो उनाव फान्थाव बिलाथिखौ हरदों आरो। नङाबा बिनि अमा बेदरा ना लोगोफोर माबायो राखाब राखाब जानो नागिरो फान्थाव बिलाथिखौ सिगाङाव होनानै होबाथाय, ओंखायनो उनावसो होयो आङो फान्थाव बिलाथि। आरो नैबे जाब्रां देनानै दोनदोंमोन, जाब्रांखौबो आङो बेवहाय हरखासिगोन। ओमफ्राय नै बिनि उनाव आरो माबाबो होना होदों लोगोफोर। आङो बेवहाय भिडिअ आंहा दानजानाय जादों एसे, बेवहाय नारेंबो सेबनानै होदों आं एसे, थारमाने मानिखाय मानजानो गिनानै आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा नै आं माबानाय लोगो लोगोनो बियो मोनबाय। एसे ग्लब ग्लब गोदौनायखौ बारा लाबाय थायासै आं, भिडिअ बारा गोलाव जागोनखाय। आरो फारसेथिं आं अमा बेदरखौ नै फिसाजो आरो थास' बिबार जायालायनो, थास' बिबार जायैनि थाखाय आं बिथिं अमा बेदरखौ एसे एक्सट्रा भाजि संहरबाय आरोना। थास'नि बुस्थुफोरखौ फिसाजोआ आरो जानो नागिरालाय, बिफायानि फेभरेट जाबाय, फिसाजोनिया जानो नागिरा। ओमफ्राय दा मोनबाय लोगोफोर, मोननानैहाय नै आं ओंखाम खुरबाय, जाजानाय जाबायानो। ओंखाम खुरनानैहाय एसे नोंथांमोननो खुरनानै देखायनोसै आङो। थारमाने फंबायाबो डिउटियाव थांनांगौ नालाय, ओंखायनो ओंखामखौ हाखु दाखु आं खुरबाय, बेदराबो हाखु दाखु हायबाय आङो, हायनानै दा बिनो जगायना हैसिगोन आरो। आं फंबायनो जाग्रोनानै थांग्रोथोंसै, बियो जों हास्लाबनाय नङा बेजों ज' जाफानो। जोंहा दा आराम मोजां दुगै लोबै जानोसै आरोना लोगोफोर। ओंखाम संखांनानै दुगै लोबै जाबाथाय एसे फ्रेस मोनोना। जानोबो हायो ओंखाम ओंख्रिफोरखौहाय। ओमफ्राय बेदर भाजिखौबो एसे हैदेरनोसै आं बेनो। हाखु दाखु बेबो बारा मोजां जास्लाबनायानो जाया, गरम गरमबाथाय एसे दसे दोननानै जाबासो जानो हायो बेहालाय। आरो सोरबा सोरबा आरो ओंखाम गुदुंखौ जानो मोजां मोनो, बेहा आरो ओंखाम गुसुखौसो जानो मोजां मोनोलाय, बारा गुदुं गुदुंबाथाय जानो हाया फंबाया। दा नै लोगोफोर, आंना बिदिनोसै थास' बिबार संनायनि भिडिअआ बेनो आरोना। बांद्राय आं डिटेलिं लाजोबासै, मानो होनबा भिडिअआ बांद्राय गोलाव जायो, ओंखायनो बेसेनोसै आरो दिनै।